Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो बे भिडिअआवहाय नोंथांमोननो जोङो लावदुममोननि गामि थोरिबारि उलुबारिनि बैसागु फालिथायावहाय माबोरै रंजाखो आरो सोर सोर फैदोंमोन सोर सोर मोसाखो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो Ang खालामनांगौ भिडिअ खोनायोबा नायालै आंनो नाङा रावखौबो रावखौबो नाङा आंनो डेन्जारसो ओरैबा लिंहरबायलै आंखौ लावदुमा नायलाय गाहा मोसाबाय थानानै ओमफ्राय जोंखौबो मोसानो फैदो होनबाय थाबाय ओमफ्राय आं लाजिनानै थाङाखैमोन आरोना फार्स्टआवहाय ओमफ्राय बिनि उनावहाय जा रंजाबाय जोङो रायजोफोर गसंनांगौ जेबो जाया बयबो बैसागुआवनो दासो जादों दासो बयबो साजन साजन तूने क्यों धोखा दिया साजन साजन तूने क्यों बर्बाद किया साजन साजन तूने क्यों धोखा दिया साजन साजन तूने क्यों बर्बाद किया दासो समायदों दासो बयबो गासिबो बयबो disco dancer झिलेल झिलेल प्यार में अंधा कानो झिलेल झिलेल प्यार ने धोखा किया साजन साजन तूने क्यों धोखा दिया साजन साजन तूने क्यों बर्बाद किया
बयबो रायजोफोर गोबारै आखाइ खबनोबो बयबो दायो मोसानांगौ बयबो दायो बयबो बैसागु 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 बरायनाय हाबाफारिजों गोरोबलांदों गोजोनग्लायदों गोजोन्थों कपिराइट फैयोना बेखायनो एसे स्पिड खालामनाय जादों ओमफ्राय नै आदा लैथोमायाबो मेथाइ खनबाय जोंहा गोबां सिंगारफोर फैदोंमोन जेरैहाय आब' जनालि फुकन बर' आरो दंबावो गोबां आर्टिस्टफोरखौ नोंथांमोना दा उनावहाय नुलांजोबगोन आरो जोबोद समनि आंखाल बिथाङा सम गैया मानो होनबा बिथांखौ मोननायाव आंबो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथाङा नैबे मोनानाय लोगो लोगोनो बरपेटायाव प्रग्राम दं बिथाङा आंनि खोथाखौ दाननो हायैयावसो नैबे तुरिगारि गामियाव दिनै फुकुन बर' बयबो सिख्लाफोरखौ फुकुन गिबियावनो बयनिसिम गामि अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनाय बयनिसिम बावहरबाय रंजालि बैसागो मोसाग्राफोरा सिगाङाव फै मोसाग्राफोरा गासैबो बे मोसानो ओंखारनाय गासैबो जोंनि मोसाखावरिफोरा सिगाङाव फै बेखौ दैदेनदों अर्थात बेखौ स्पन्स खालामदों जोंनि मानगोनां आदा मिस्टार मनेन बर' आदानिसिम आं जोबोद जोबोद साबायखर बावहरबाय आंखौ बेवहाय लेंहरनायनि थाखाय मान होनायनि थाखाय सन्मान होनायनि थाखाय आरो बयबो रायजो राजा बिथांमोनजों लोगो मोननायनि मोनसे खाबु होनायनि थाखाय आं बयनिसिमबो आङो गोसो गोरबोजों अननाय सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरबाय आरो लोगोसेनो बैसागु बोथोरनि एसे लेट होयोब्लाबो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आरो बे गामियावहाय फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनना बुङोब्ला जितु नोंथांमोननि एनार्जि नोंथांमोननि बैसागु फालिनायनि जितु मोनसे बर'नि हारिमुखौ लाखिनायनि मोनसे जितु नेरसोन बा बेखौ लाखिलांनायनि मोनसे जितु जुस बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे सानफ्रोमबो थानांगौ जोंनि हारिनि थाखाय जोंनि हारिमुनि थाखाय
सानफ्रोमबो बिदिनो खामानि मावलांबाय थागोन बयखौबो जोङो गोसो गोरबोजों खावलायबाय लोगोसेनो ओंखाम उखैबायमोन दसे मोसानायावनो बेखायनो जोङो ओंखाम जाफैबाय आरोना बेयावहाय ओंखाम जानाय लोंनाय गासैबो खालामजोबनाय जादोंमोन थ' बेयावहाय नै रायजो राजाफोराबो बयबो बेयावहाय जाबाय जिहेतु थुरिबारि उलुबारि गामिनि बैसागु फालिथाय अब्लाबाबो गोबां गामिनिफ्राय मोसाखावरि बिथांमोन फैदोंमोन आरोना आंथ' मोसानायखौ बयनिखौबो दिन्थिजोबनो हाया खाम सिफुं लानानै पुरा जिहेतु जोंनि गुबै बर'नि कालचार बेखौ लानानैसो मोसाफैदोंमोन आरोना गोबाङानो बहुतटामोन 30तासो जागौमोनदां ग्रुपआ थ' गोबां गामिनि खाथि खालानि गामिनिफ्राय फैजोबदोंमोन आरोना गासैबो नै बेफोर जाय दख'ना पुरा गोमो गोमो फास्रा गोजा ब्लाउस गोजा गाननानै देलायनायफोर बेफोर गासिबो मोसाखावरि बिथांमोन खेबसेयावनो 30-40 जन बिदिमोन आरोना मोसाखावरिफोरा सोरबा सोरबा 20 जन सोरबा सोरबा 25 जन बेफोरबायदि थ' बयनोबो ओंखाम जाहोदोंमोन नालाय नै जाखांनायफोरा थांबाय माखासे ओमफ्राय जोंहा नै लास्टाव जाफैबाय दल'ल' जि मोजाङै मेथाइ खनबाय बाबुआ जा मोजां मोनदों आङो ओरैबायदि कनफिडेन्स ओमफ्राय गार्जेनखौबो आं बेखौनो मोनसेखौल' खावलायो जे जाहाथे फांसनफोरावहाय बाबुखौ मेथाइ खनहोबानो जाबाय मोजां फोरोंहोबानो जाबाय फिउचाराव बिराद गिदिर सिंगार सासे जानो हायो आरो जोंनि बर'नि कालचारखौहाय गोजौसिम लांनो हायो बेनो खावलायनाय थाबाय आरोना ओमफ्राय जा कनफिडेन्स दङ गथ'आ दल'ल' मालायफोरबायदि दुस्थुबो नङा जा मोजां मेथाइ खनबाय माने नाजानाय दङ आरोना बेनावहाय बे जाहैबाय बिथांनि खुलुमनाय स्टाइल बियो बिथाङा नै बे बैसागु सेलेब्रेसन प्रग्रामखौहाय फुंनि 11 बाजिनिफ्रायनो लानाय जादोंमोन नालाय ओमफ्राय फैयै फैयै 7थासोआवहा जोबनाय जादों ओमफ्रायहाय बे 6थासोआवनो फोजोबनानै गुबुन गुबुन जायगानि बा बैसागु जिथु मेन खाम सिफुं लानानै मोसानायखौ थाबनो फोजोबबाय 6थासोआवनो जोबनानै थांबाय जानाय लोंनायजोंहाय ओमफ्राय नै दा मेन गामिनि ओरैनो इन्ट्रेस्टआवहाय मोसाबाय आरोना केसेटजों दामनानै नायनो जा फानिखा
Certain like I'm good easy để cùng thêm này cháu mưa trắng tình có lang thang